बाब माथो सना मोनाव स्राय फैनो मोनलायबाय आरोना गोसोआव जे खुसि नांदोंना बा माबोरै फोरमायनो आं गोबोरखियासो मोनामनाया हालालै थैसिगोनलां सयथिबो मोखाङावनो होबाय नालाय थोब्रा ओमफ्राय जेबो नंलालै गोबोरखिबाबो आंना सनाया मालाय एसे मोजां फुगारना होलायदों आरोना मा एसे गुरै दिनाय नोंनि आखायाबो फाग्ला जासिगोनलां दिनै हारसिंनो नङाब्रा माने एसे मोजां आरोना मानो बिदि नों हाथरखि दिनाय लागाव बिखुनजोनाव फैनाय बायदि मोनलायबायलां मोनामनायाबो हालालै लुस्रुबाबो माथो खारनो रोंला मोनामनाया एसेबां साबोन फुबाय आं सेम्फु माने लागावजोब्बाय आयै मा जाबावगोन होनबा खोनासंलाय आयु जाबायबा बैयाव जिरायफैदो जानायखौथ' मा खालामबावनो सेनखौनो खाथ्रा फुना होबायना नोङो दा बेखायनो खारनो रोङासै आरोना साबोनजों मोजां फुनांगौमोन ना फुदोंमोनलै माथो मोनामखायासैनो बोरैबा न'आव नोंनि मादैमोना गैया आरो आदैमोना दाथ' गैथ'आ दादियाथ' माबा कम्पानियाव मावनो थाङो नालाय न'आव फैथ'वाखै अके ओमफ्राय नोंनि मादैयालाय बियो गामियावसो थांदों अके ओमफ्राय आं फैनायखौ गाज्रि मोनदों नामालै माने खाथियावनो फैदोंमोन नालाय बेखायनो दसे हाबफैबायलां ओमफ्रायथ' दाख्लै माने नों बुंखादोंमोन नालाय बिथिंजाय होननानै ओमफ्राय लोगोफोर हाथरखिनि न'खौ बोरै नुखो आरोना आङो माने दाख्लैनि सिगांनि भिडिअ'आवनो दंखायो आं माने डाइरेक्ट फैयाखै आरोना दाख्लै सिगाङावनो फल' खालामखादोंमोन आङो हाथरखिखौ माने लोगोफोर सिगांनि भिडिअ'खौ फारि फारि नायाब्ला माने आन्दायनो नागिरो आरोना माबोरै बिदि जाखो बिदि जायो आरो नाथाय आङो हाथरखिनि न'खौ नुखांखाबायमोन खनसेहाय दोनबोनायाव आरोना बेनो आरो लोगोफोर ओमफ्राय बाखि खबरा मोजां ना औ बिदिनो आरो गेजेराव बा नों थाग्राखौ दिनैसो नुबायलां आंखौ सिनायदोंना मानो सिनाया जानो देनाय गावहा आंखौ हेल्प खालामबाय थायो न' माब्लाबा समाव बावबायसो नंदोंमोनलां नों जिरायथ' दे होमबा दे आलासिनो मा जाहोबावगोन आङो माने दाथ' साहायाबो लांसासो जासिगोन दखानफोराबो बन्द जासिगोन दायो मा खालामबावनांगौ जाखो आंलाय बेबो हरखाबैनो फैबाय न' ओमफ्राय सोरां जोंहा फिसालाफ्रा सानैबो गैया माथो न'आव गैयाथ' र' दा फैगोन नामालाय दे फन हरनाय आंनि फनखौबो लानानै थांबावबाय मेहेरा मिन्थिबाय ओइ माइनाव जोंहा फिसालायाबो सेंग्रा देरबायब्रा एसे माने उन्दै गथ'द्राय नङाना अब्लाबोथ' ना दे फनखौनो मोनसे बायना होथारदो नोंनिखौ लांलाय आंनिखौ लांलाय आंहाबो नांगौ जायोना दे जागोन दे दाथ' मोनानोसै नै दाबा आरो आबा मेहेरा सोरबा लोगोनाव थानायखौबो मोजां मोना आं मोनायाव माने दा गथ'आ हामजोबाखैना हामदोंबाबो बांद्राय बिदि बेरायजाया नङाना दे मानो एसे टेनसन लायो नोंलाय लानांगोन सोरां हायाबालाय बोरै जानोसै ओमफ्राय आबा साना दसे थानानै फैसिगोन होनदोंमोन बेखौबो फन हरदो देलै जागोन दे ओंखाम एसे जाद' बिसोर जानानैसो फैखागोन नायल' नों दसे नेबाव जागौमोनदां नेजाला नोंहा ओंखाम उखैयोना सुनु आं दौगोनब्रा माथो सिन्था खालामदों औ ओमफ्राय दाउ बेदरनि आमाय थुख्ला आंनि उफ दे जागोन दे माबोरै गालांबावनोब्रा बेखौलाय मा गोसोजों मा होनोमोनलाय मा गोसोजों गालांबावनांगौ जाखो आंलाय बेखौलाय ओमफ्राय नोंसोर जेबो मोनजाबोदिया माथो नांलायगौ जाखोरा ओमफ्राय बिबो गोजाला सासे मोनलोंबोबाय नों मिन्थिया खोमा सना साहाखौथ' आं लोंबावानोमोन नाथाय नों एसे मोजां फुदुंबाय ना आयौ बेखायनो लोंबायलै आं दिनै ओमफ्राय नों माजों फैदों आं ना दा
माजोंथो थांगोन नोङो? माने लोगो सासेजों फैदोंमोनलै दानो लिंहरबानो फैगोन बियो माने एसे खाथियावनो फैदों नालाय नोंसिनि दे होमबा ना। ओमफ्राय न' मा जाखो बेलाय? एसे मेथाइबो लाबोखादोंमोनलै दा नों लाखिदोब्रा बेखौ न' आयौ मानो नांलायगौमोन बेखौलाय? नांथ'ला नामा? लाखिदोरा माने लोगो सानना लाबानो जाबायना थेंक इउलै माने लाखिनायनि थाखाय आरोना नों मानोथो बिदि लाबोनांलायगौ जाखो? गावहासो जेबोखौनो मोनजालाङासै। जायोलै सोलियो नों ससे बिसिम फैबावदोंसै आरोना बेनि थाखायथ' मोजां मोनदोंलै माने ससे फैफानायनि थाखाय आरोना दे जेबो नङा। दे होमबा ना थांनायसै आङो औ दे होमबालाय। दे होमबा ना मालाबा लोगो मोनफिनसिगोनलाय बे आखाइखौ माब्लाबाबो दानागारसैलै जों सानैजों जाखाबायना ना जेबो नङालै गोसोफोराथ' दाना आइ लाभ इउ बुंनो गोसो जाबायलै नाथाय डाइरेक्ट बिदि बुंबाबोथ' जानाय नङाना आंनि आखाइखौ हमबा मा जायोथाय बियो? दे होमबा ना। दे बाय बाय। गोसोथ' गैथारामोन गालांनो नाथाय मा खालामबावनो एबार खनसे फैबा बुंखाथारसै आङो बांद्राय गोबाव थाजायालै हरखाबैनो फैबाय आरो दसेनो थांफिनबायबो मानसियानो माबायदिथाय बियो? जि बुरजा मेथाइबो होलांबावबायसो ओमफ्राय दा मादैयासो सोंबा आं मा होनगोन देनाय? सोर फैयामोन ओमफ्राय बाबाया एथ' बुरजा मेथाइ मोनदों होननानै बुंबा दाथ' आं बेखौबो मोजाङै सिनायजोबामोन न'? दे माबा मोनसे जासिगोन बियो। जानाय नंला बिदि आं बे जायगानिफ्राय दानो ओंखारलांनांसिगोन आरोथ' बे मेराबो आंखौ नागिरगासिनो ना शाला गारि बिहरनायबो दाबो फैयाब्रा बे मानसिया थान जालायलांबाय दाबो फैया शाला मेहेर नोंबो आंखौ जेसे नागिर ओंखारलांसै नै आंबो ओमफ्रायथ' गोबाव सम फैला आं बे जायगायावनो हरावनो हर ओंखारलांखानांसिगोन मा जाखो मानसिया बेयावनो दंमारो ना बेहायनो खबर मोनदोंलै आं दं होननानै अके नों बुंनायखायनोथ' नोजोर होगासिनोखामोन ना थेंक्स मेन दे बेखौ जेखि जाया दिनै हमथारदो हमगोन आलुखौ हमनोथ' फैखादोंना आङो बहा बारग'बावनोलै नोंलाय दा थाखुमाबाय नङासै औ बस नुदों दासिमबो फैबावा साला आया बबेनिफ्राय सिगारेट मोनामखो खाथियावथ' आरो बहा थांनो बुङोब्ला आं दोनलांनो मेहेर मा मे बेलाय बोरमा नामा नोंलाय बहा थांनो नागिरदोंमोन नाय भाई दा जि जाबाय आरोना आच्छा सोरखौबा लोगो मोननांगौ सोरखौबासो लोगो मोनबायलै नोंलाय बहा गबावनो आसोल बिदि नङालै भाई बिदि नङा रायलायगोन ना जिरायनानै माथो नोंखौ बेसेबा नागिरनानै दंमोन आं मानसिखौनो दासो मोनदों नोंखौ हगारनोबाय था आंनि खाथियाव दाफैखा मेहेर खेबबो जेबो थाना आंखौलाय जम राजायाबो आंखौ दानो लांनो हाया लाजिनानैसो थांफिनबाय मिथिबाय खारदोलै आलु खिन्थानि आं नोंखौ आरो बहा थाङो दोनलांनि आं नोंखौ भाई बिदि नङालै आङो निमाहा बिनोबो राजि मिथिबाय आंखौ बुनाङा फाग्ला नोंना आखाया गोसा थारलै मा होनदों जोंहा नानिया कलेजावबो थांफिनबाय होनदों नामा दे मोजां दे मामि सना औ दान्थि मैयाबो थांदोंमोन आङो औ थांखानांगौसो दा नङाबाखि बेफोरबायदि दैखरनि एम्बु बायदि जानानै थाबाय थायो खोनासं नानि लिसा
जायखि बुहुमा ओरै कि ओरै जाया मानो अब्लाबो नोङो बेफोरबायदि लाजिनानै न' सिङाव थानो खुनु गोनांथि गैया बेखौ मा हगार हरबावासोमोन मादि जालांखोथाय जोंहा नानि बिफायानो जाम्बा जाबायलै आदाया बाजै मोनथिबायना जाम्बा जाबाय बियो बुहुमा बेलथाय कि जेखियानो जाया मानो नों फरायनो गोसो ना जिउआव माबा मोनसे खालामनो गोसो खालाम बाखिथ' आरो जों दंखायोना खुनु नों सिन्था खालामनांगौ गैया मिन्थिबाय जागोन दे मादै औ बेनोथ' बेखौनो बुंदों आंबो बावदोंसोमोन आङो माखौ बावलायखो नोंहालाय माबा सोरां माने आबासानाबो बुंदोंमोन नालाय बेखौनो आंहा साननोनो रोंथाराखैमोन दामाने बे जे मेहेराबानो जे जोंहा सासे सिख्लाया थैहोआखैमोन होनबा ओंथ' सोरां बेखौनो होनदों आङो बाथ्राया माने जाहैबाय आबासाना बुंदोंमोन आरो हा जोंनाव खेबसेसो आलासि जानो लाबोनो नामा होननानै नंगौ जुरि आयु नोंबो बिदिसो साननानै दं जुरि ओमफ्रायो माने एमि आबासानासो बुंदोंमोनहाय जायोथ' आरोलै नङा माने आइजों आंजों रायलायदोंमोन आरो जोंहासो माने बिसिनाव थांनो होननानै मा नोंसोरबो थांनोसो सानखादोंमोन बिदिबा ओमफ्राय नोंसोरबो लिंहरनोसो सानदोंमोन बिदिबा आलासि जानो औ साननायाथ' सानदोंमोन आरो बेखौनो मेहेरा सोंबाय थादोंमोन हाबा मेहेरा सोंबाय थानो माने गावनो थैनायखाय गावनि जिउखौ सेभ खालामनायखाय माबा गिफ्ट बायना होयो नामानो ओमफ्राय जों थांनो होननायखाय गावहाबो थांगोन बायदि बुंदोंमोन बेखौनो आबासाना लाबोनोसो बुंदोंमोन न'आव आलासि जानो बाबासाना बुंदों सोंदोंमोन गथ'आ आंनाव दानालाय ओमफ्राय आलासि जानो लाबोनो ना हजों थांनो जोंलाय बेनोथ' होमबालाय जेरै सानबो मेहेरबो नोंबो आंबो जों गासैबो जमा थांनोसै बाराबा एमि हिन्जावखौनो बेवहाय लिंहरनोसै ना गथ'खौ आलासि जानो जोंहानाव मेहेराबाखौबो बुंनोसै सानखौबो बुंनोसै मेहेर बाबाया नङाबा सानसेरानो सोरबा सासे थांनानै लायना फैथोंसै बेलाय नानि लिसाबो दङ बेबो थांनो हागोन ओमफ्राय जोंहा जगार खालामनोसै नानि फैबोला जानायालाय जायो जेरै मादै आदा सान नङाबा आदा मेहेर सानैबोथ' थांनानै लायनो हागोन ना न' बेनोथ' माने जोंनावबो एसे आलासि जालांथोंसै न' जायोथ' आरोलै जुरि बेनोथ' मालै बेफोरो दिनै जेराव फैया नंदोंमोन बेहायसो फैनांलायबाय आब' आयं नै नोंसिनि दायनिगिरिया जेरावबो खारनो हाला बियो बाबा आयु सैमानि फिसा एकदम होथारबावहाय बेखौ आबा मेहेर थिगसे होबावा माने बेखौ आगै दागाव बेथा मेहेर बुंखादोंमोन नायलि सासिस आयं नोंसिनि दायनिगिरिखौ खाथियाव लाबोगोन होननानै मेहेरा दिनै वादाखौ फुरा खालामबाय आथुसिस बुंखादोंमोन आङो आं थानायाव जेबो टेनसन लानाङा नै नोंनि दायनिगिरिखौ नोंनि सबसे देरसिन दायनिगिरिखौ नोंनि सेराव लाबोबाय आङो दा बे सैमाखौ ओरैबायदि साजा होबावसिस जेन रावबो आरो हिनजावखौ बेबायदि गाज्रि नोजोरै दानायथों बियो नंमारगौबो बेथा बुंलाय सिस्टार मा साजा होनो नोङो नोंनिनो देरसिन दायनिगिरि बियो साबास बेथा साबास नोंबो माथो आं बायदिनोलाय रियेलि मम आंनि मावनो गोनांखौ नोंनो मावना दिन्थिबाय That's good बेखौ ओरैनो सिम्पोल साजा होआथ' जोङो नानि मादै नि थाखायनो आंनि लाइफआ बरबाद जादोंमोन ना समावनो सम सिस्टार आबा सना बहानिफ्राय हमना लाबोखो नोंलाय बेखौलाय आरे आफा मेहेरसो आं मेहेरसो बेफोर जाबाय आंनि बाय हातका खेले नङा होनबा आइदै उथि जाजोब्बाय आइदै जाजोब्बाय पापि आंनि फिसाजोनिलाय बरबाद खालामग्रा दिनैसो मोनदों दालाय बहा बारग'बावनो नोङो पुलिसखौ लेंहरनांसिगोन र' पुलिस लांनायनि सिगां एसे जोंनिफ्रायबोथ' साजा मोननांगोन ना मादै बेखौ ओरैनो नागारथारा र' जे फंनैसो सोबा फैदोब्रा बिफा औथ' आरो आबा मा थिनायबाय थाखो नोंलाय सोरां थाङा मानो नोंसालाजोंथ' मोनखाबायानो हनै थांद' नोंबो नाङालै नाङा नांगौबा आं जेलावनो थांगोनलै
र' बेखौथ' ओरैबायदि साजा होनांगौ खोनासंगोन ना बिनिनो जुबानि गासैबो बाथ्राफोरखौनो सिगाङावथ' नों बारग'नानै थांदोंमोन बिनि उनाव आरो बेबायदिसो खालामबावदों नोङो एबारबा हले नागारखायाहाय बेखौ र' नोङो ओइ साला आलु दा बहा खारग'बावनो नोङो जोंनिफ्राय एबार बारग'ला नोङो र' नानि नोंनि आफायाबो फैग्रोथों नोंनि बिफा फैयोब्ला गासैबो खेंफोरजोबगोन र' खोथाफोरखौ नंगौ जेरै एलिसा बिफाया फैग्रोथों खानानै दोनथ'बाय था बेखौ एबार ओरैबायदि होनांगौना मोनसे बद्दा लाफिनथारगोनहाय नोंजों लागाव फासिबाय दाना आलु आलुखौथ' जों साजा होखाथारसिगोन र' लोगोफोर मोनसिगोन र' आलुआ साजा बिनि ससेखौ नेक्स्ट एपिसोडाव नुनो मोनगोन लोगोफोर माने एसे समनि आंखालमोन ना बेखायनो भिडिअआ एसे माने फुरा लाबोजोबनो हायासै आरो ना बेनि ससेखौ औ लोगोफोर माने एसे एक्टिंबो खालामनांगौ जायो नालाय बेखायनो समा थोआ जादों दिनैहाय दे नेनानै थाथ' लोगोफोर नुनो मोनगोन आलुआबो साजा मोनगोन र' दाथ' जों हमखाबायानो नै बेबायदि गुन्दा मानसिखौथ' जों नागारखाला एबार ओमफ्राय दानाबा लानायाथ' लाबायमोनलै आङो ओमफ्रायथ' आङो बायनो रोङा ना जायखिया लाबायलै बेखायनो मालाय जेखौ फसायो बेखौ गानगोन आरोलै आरोथ' आं महरखौथ' नुवाखै र' नोंनिखौ अब्लाबो बुंदों आङो नोंखौ साइज नुखागोनलै गानबानो ओरैनोबाबो सनामोनखौ सिख्लाफोरखौ साइज नुखायोलै बेनि सायाव दख'ना गानबाथ' मार बरियासो नुखायो माने गाव गावनि ट्रेडिसनेल ड्रेसफोरजों मोजांसिन नुयो आरोलै जोंना बर'नि दख'नायानोबा बेसेबां समायना रमायनाखा दा ओमफ्रायथ' नोंबा माबायदिखौ फसायगोनलै जायखिया लाबायलां ओमफ्रायथ' दा हैनांसिगौल' ना बेनो मानेथ' लोगोल' मोननांसिगौ दा